आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लकसभा इलेक्शननि मोनसे बिग आपडेट लानानै फैबाय। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ लकसभा इलेक्शन 2024नि भट साननाया मियायो जोबनानै थांबाय। बेनि गासैबो रिजाल्टआ ओंखारनानै फैबाय। लोगोसे एबार बबे पार्टिया भारत हादराव सरकारखौ दागोन, सरकार सालायगोन, नोंथांमोना गोनो गोथो जाबाय दं जानो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो क्लियार मोनसे नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ए टु जेड डिटेल्सआव फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बेयाव पार्टि वाइसनि जोङो लिस्टखौ गिबियावनो नायग्रोनि। जोङो मेन पार्टिनिखौल' नायगोन। बेयाव टटेल नैबेयाव भारतीय जनता पार्टिया टटेल देरहानो हादों। नैबेयाव 240 मासियाव देरहाबाय। आरो नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय नेशनेल इन्डियान नेशनेल कंग्रेसआ नैबेयाव 99 नैबे मासियाव देरहानो हाबाय, 99 मासियाव देरहानो हाबाय। नैबेयाव गोबां पार्टिया बेफोरबायदि देरहादों। नोंथांमोना बेखौ नायलांबानो जाबाय। नैबेयाव बिजेपिया देरहादों। बेयाव बिजेपियानो बांसिन मोनदों, 240 मोनदों। कंग्रेसआ सेकेन्डआव थादों, 99। टटेल नैबेयाव भट साननाया टटेल जोबनानै थांबाय। गोबां पार्टिफोरानो दाब दाब जायगायाव देरहाबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों टटेल मासिया दंमोन जोंनियाव 543। बे 543नि मादाव नैबे 543नि भटआबो जोबनानै थांबाय। बेनि रिजाल्टआ फैबाय। दानिया जोंनो सरकार दानो बेसेबां नांगौ, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। सरकारखौ सोर दागोन? दाथ' नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। नैबेयाव बिजेपियानो बेयाव बांसिन मोनदों। नाथाय नैबेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना भारतीय जनता पार्टि बिजेपियानो बेयाव बांसिन मोनदों। नाथाय सरकार दानो थाखाय नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना आं खोथानि नैबे 543 बे मासिनि गेजेराव सरकार दानो थाखाय मिनिमाम मोनसे पार्टिनो नांगोन 272 बेखिनि मासिखौ, बेखिनि सियारखौ नांथारगोनानो सरकार दानो थाखाय। लकसभा नैबे एसेम्ब्लियाव सरकार दानो थाखाय बेखिनि 272 बेखिनि सिटखौ नांगोन। जोङो दानिया मोनसे चार्टनि मददाव जों नायनानै लादिनि। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय टटेल लकसभा नैबेयाव मासिया टटेल दङ 543 बेखिनि मासि दं। बेखिनि मासियाव जोंनो नांगोन सरकार दानो इन्डिया बे लकसभायाव सरकार दानो थाखाय नैबे 272 बेखिनि मासिखौ मोनबासो भारत हादरखौ सालायनो हागोन, सरकारखौ दानो हागोन मोनसे पार्टिया। दानिया जोङो बेनि मोनसे आपडेटखौ जों नायबावनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नायदो। नैबे बिजेपि पार्टिया बेयाव मोनदों 240 मोनदों। बेखिनि 240जों सरकार दानो बिजेपिया हाया हारसिङै। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय इन्डियान एलायन्स, कंग्रेस इन्डियान एलायन्स, बेयाव गोबां पार्टिया लोगो नांफादों। बिथांमोननियाबो नैबे 234ल' बिथांमोनाबो मोननो हादों। बिथांमोनाबो दा सरकारखौ दानो हाया। नैबेयाव आरो आदार्सआ दङ। आदार्सआ 18। नैबे आदार्सआबो सरकार दानो हाथ'वा। नाथाय नैबे बिजेपि पार्टिया दासिम नैबेयाव बिनि एलायन्सआ प्लास लोगो नांनानै टटेल बिजेपिनि टटेल मासिया जानानै दं दा 291 बेखिनि मासि बिजेपिनियाव दं। नाथाय जेबो बुंनो हाया, राजनितिनि खोथा। बिजेपिनियाव हारसिंनो मेजरिटि सिट गैया। बेनि थाखायनो एसे गोनो गोथो एबारनि इलेक्शना। नोंथांमोना दा सरकारा सोरनि जागोन नोंथांमोना बेखौ वेट खालामनांगोन। समासो थिनसै मा बुंगोन। नोंथांमोना दा जेबो हमनो हाया। बिजेपियाबो दानो हागौ, नङाबा नैबे इन्डियान एलायन्स बिथांमोनाबो दानो हागौ। सोरनि आखायाव मेजरिटिया दं बिथांमोना सरकारखौ दागोन। दा रावबो पार्टियानो दा हारसिङै सरकारखौ दानो हाया, बियो रोखायै जानानै दं। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। आं नोंथांमोननो मोनसे सिम्पोल रावै बेखौ बुजायनानै होबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।